डिजिटेल मार्केटाव बेगजिन एप्लिकेशनाबो बिराद ट्रेन्डिं जागासिनो दं आरोखि दा बिराद फैसा खामायगासिनो दं जायफोर सालाक बिसोर फैसा खामायगासिनो दं आरोखि रायजो राजा नोंथांमोन दा सालाक जानांगोन रायजो राजा नोंथांमोन डिजिटेल मुगायावहाय फैसा खामायनो थाखाय शर्ट टार्म फैसा खामायनो थाखाय आं गासिबो प्रुफखौ देखायजोबगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायथार जोबजासिम नायथार नोंथांमोना उइथड्र खालामनाय प्रुफ बिसिबां लेभेल बा बिसिबां एक्सट्रा आर्निं जागोन एक्सट्रा आर्निं पेमेन्ट जानोबा बिसिबां लेभेल नांगोन बिसि बुरजा टिम नांगोन नोंथांमोननो गासिबो आपडेट आं स्क्रिनाव होजोबगोन हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै आं मोनसे बिराद मोजां इम्परटेन्ट रायजो राजा नोंथांमोन नोंसिनि सिगाङावहाय आपडेट लानानै फैदों आङो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायथार बिराद नोंथांमोननि थाखाय बे हेल्पफुल जानो थांगासिनो दं आरोखि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिमल' नायथार भिडिअखौ नोंथांमोना लाइक होथार लाइक शेयार कमेन्टआव हरदो रायजोफोर दा नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे एप्लिकेसन डिजिटेल मार्केटनि ट्रेडिं प्लेटफर्म आं नोंसिनो खोन्थागोन नोंथांमोनखौ आं खावलायगोन जायफोर ट्रेडिं खालामनो गोसो दं आर्निं खालामनो गोसो दङ फैसा खामायनो गोसो दं नोंथांमोना खम राङावनो इनभेस्ट खालामनानै नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन दा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायथार दा बे प्लेटफर्मनि नामानो जाहैबाय बेगजिन रायजोफोर बे बेगजिनाहाय 1 मान्थआनो जाजोबाखै गाबोन समफोरनि उनाव 1 मान्थ जागोन गोदानसो आरोखि रायजो राजा नोंथांमोन दा बे बेगजिनावहाय आंबो आर्निं खालामगासिनो दं आरोखि नोंथांमोनखौ जायफोर गोसो गुदुं आर्निं खालामनो गोसो ट्रेडिं खालामनो गोसो खम समनि रांनि गेजेरावनो अनलि 600 रुपिसजोंनो नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हागोन बेलेग ट्रेडिं एप्लिकेसन जेरै YBY आथ' 6000 गाहाम इनभेस्ट खालामनांगौ बेहाय जों गरिबफ्रा हाया बा फैसा गैयिफ्रा हाया दा मिडिल क्लासनि सुबुंफ्रा हाया बेहाय फैसा खामायनो जे आफस'स थायो दा बिनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं बे बेगजिनखौ लानानै फैदों आरोखि बिराद मोजां प्लेटफर्म आरोखि बे एप्लिकेसन आं गासिबो प्रसेसफोरखौ नोंथांमोननो खिन्थाजोबगोन बे आंनि उइथड्र प्रुफ आंनि इनकाम खालामनाय बेयाव गासिबो आं स्क्रिनाव नोंथांमोननो देखायजोबगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था जोबजासिम आरोखि नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै आंनि लिंकआव थुनानै मबाइल नाम्बार इमेल ID पासवार्ड होनानै साइन आप खालामनानै 600 एमाउन्ट रिसार्च खालामनानै बा इनभेस्ट खालामनानै बे 600 रुपिसजोंनो नोंथाङा ट्रेडिं खालामबाय थानो हागोन दैलि दा ट्रेडिं खालामनायनि टाइमा जाहैबाय बेलासिनि 6टानिफ्राय मोनानि 9टासिम बिनि गेजेराव ट्रेडिं खालामनायनि टाइमा जायो आरोखि बे ट्रेडिं खालामनायनि इनफरमेसना टेलिग्राम ग्रुप आरो WhatsApp ग्रुप दङ बेगजिन एप्लिकेसनाव थांबानो बेखौ मोनखागोन आरोखि नोंथांमोन बेहायनो थांनानै गासिबो इनफरमेसन आरो आपडेटफोरखौ नोंथांमोना नुजोबगोन आरोखि बेहायनो बेसेबां टाइमाव खालामनांगौ दा नोंथांमोननो आं स्क्रिनाव देखायनो हागोन नोंथां जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना थाबैनो लिंकआव थांनानै डिसक्रिपसनाव लिंकआव थांनानै थाबैनो इनभेस्ट खालामहैदो 600 रुपिस अनलि 600 रुपिसल' 600 रुपिस नोंथांमोना जायै लोङै ओरैनो दैयावसो फोजोबो दा बे 600 रुपिस नोंथांमोना गोबां आर्निं गोबां फैसा खामायनो हागोन आरोखि जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना आरो नोंथांमोनाहाय दैलि जुदि एक्सट्रा सेलारि जानो लुबैदोंबा नोंथांमोना रेफार खालामनांगोन आरोखि रेफार खालामनांगोन नोंथांमोना मिनिमाम टटेल 20 जन मिनिमाम 20 जन आरोखि नोंथाङा मिनिमाम नों 20 जन टटेल 20 जन सोनो हायाबाबो साबा रेफार खालामनांगोन साबा रेफार खालामखांनायनि उनाव नों रेफार खालामनाय बे मानसियाहाय बेबो साबा टटेल 20 जन जायोबा लेभेल 1आव थांबाय आरोखि लेभेल 1आव थाङोबा दैलि सेलारि नोंथाङा 600 करि मोनबाय थागोन नोंथांमोना लिंकआव थांखांनायनि उनाव जे एप नुदोंना एप्लिकेसन बे एपखौ डाउनलड खालामनोबा बे एपआव थुबानो अट'मेटिकलि डाउनलड जागोन आरोखि नोंथांमोना लिंकआव थांनानै YBY आ 6000 गाहाम इनभेस्ट खालामनांगौ नोंथांमोन बिराद डाउट थायो आरोखि एसे दा रायजो राजा नोंथांमोना सोरबा हायो सोरबा हाया दा बेगजिनाहाय मोनसे गोदान प्लेटफर्म मास मोनसे जानो थांगासिनो दं अनलि 600 रुपिसल' नांगौना नोंथांमोन 600 रुपिसखौ रायजो राजा नोंथांमोनाथ' ओरैनो जाला लोंलासो फोजोबो
दा जाला लोंलायाव गारालासिनो 600 रुपिसखौहाय रिसार्च खालामनानै इनभेस्ट खालामनानै नोंथांमोना बे 600 जोंनो गोबां थाखा खामायनो हागोन दानि डिजिटेल मार्केटआव आरोखि शर्ट टार्म फैसा खामायनो गोसो दंब्ला रायजो राजा नोंथांमोन बेगजिननि प्रसेसफोराहाय दा उइथड्र खालामनायनि टाइम दं बेहा टाइम टेबोल दङ टाइमा फुंनि 8टानिफ्राय 10टासिम आरोखि फुंनि 10टासिम अनलि 2 आवार्स बे 2 आवार्सनि गेजेराव नोंथांमोना उइथड्र खालामनांगोन आरो बारायबो दङ बाराया जाहैबाय मानडे टु फ्राइडे बे मानडे टु फ्राइडेनि गेजेरावनो नोंथांमोना उइथड्र खालामनो हागोन आरोखि आरो आं सिगाङावनो खावलायनो सानदों रायजो राजा नोंथांमोना जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा कमेन्टआव हरनानै सोंहरनो हागोन दे आंबो हागौमानि हेल्प खालामगोन नोंथांमोनखौहाय बेगजिन एप्लिकेशनाव थांनानै जे माबाफोर प्रब्लेम जादोंबा प्रब्लेमथ' जेबो गैया आरोखि होननाय थाबाय आरोखि अब्लाबो नोंथांमोनखौहाय डिप'जिटनि एमाउन्टआ मिनिमाम 600निफ्राय 1 लाख बिनि गेजेराव आरोखि नोंथांमोन ट्रेडिं सिगनेलखौहाय नोंथांमोना वाट्सएप ग्रुप आरो टेलिग्राम ग्रुपआव बेवहायनो मोनबाय थागोन आरोखि आपडेटफोरखौ गोदान आपडेटफोरखौ सब गासिबो इनफरमेशनखौनो बेहायनो मोनजोबगोन ट्रेडिं खालामनायखौ नोंथांमोना देखायसै आं नायलांबाय थादो नै दा एपआव थांबाय आं एप सिङाव स्क्रल डाउन खालामबाय दा वाट्सएप ग्रुपआवहाय नायसै आरोखि आङो वाट्सएपआव थांनानै नै टाइमा होनाय दङ ट्रेडिं प्रडाक्ट बेखौ EOS ट्रेडिं डाइरेक्शन कल ट्रेडिं टाइम 60 सेकेन्ड खालामनांगौ आरोखि बेखौ नै टाइमाबो होनाय दंखायो नै दा बेक थांफिनबाय नै नायदो सिगनेलाव दा EOS खौ आं सेलेक्ट खालामसै थुनोसै EOS खौ आं सेलेक्ट खालामबाय नै बे सिखारबाय दा कल खालामनांसिगोन आरोखि दा टाइमा बेसेबां दं 60 सेकेन्ड आं कल खालामनांगोन आरोखि नै कनफार्म अर्डार होबानो 60 सेकेन्डआव थाखाबाय आरोखि बे गोजा जाखाबाय कनफार्म अर्डार होबानो बे जाबाय आरोखि नै 60 सेकेन्ड बे खारगासिनो दं आरोखि नै बेबो नायलांबाय थादो ट्रेडिं खालामनाय आरोखि बियो 6टानिफ्राय 8टासिम 6टानिफ्राय 9टासिम नायलांबाय थादो नै 40 सेकेन्ड 39 38 36 34 32 30 29 27 26 24 22 21 20 19 17 16 14 12 11 10 9 8 7 6 5 4 नै जोबथारसै ट्रेडिंआ दा बे जोबनाय लोगो लोगो कन्टिनिउ होनांगौ आरोखि कन्टिनिउ होनानै बै क्रसआव थुनांसै गोसोआव लाजोब आरोखि थाबैनो इनभेस्ट खालामहैदो शर्ट टार्म जुदि फैसा खामायनो गोसो दंबा नोंथांमोनहा बिराद मोजां प्लेटफर्म बियो YBY आहाय सप्तायावहाय इनकामखौ नोंनि प्रफिट आर्निं खालामनायखौ दानानै लाङो दा बे मोनसे प्रब्लेम आरोखि नोंथांमोन नैबे बेगजिन एप्लिकेशन प्लेटफर्माहाय नोंनि प्रफिट खालामनाया कम्पानिया जेबो दानानै लाङा नोंनि 1 उइकआव जेसेबां प्रफिट खालामदों बेनो थाबाय थायो बेहाय खिन्थु फैसा दानानै लांनाय बिदि रेकर्ड गैया आरोखि नोंथांमोन दानि डिजिटेल जुगाव बिदिनो गोबां प्लेटफर्म दं बेखौ दा बासिनानैसो लानो रोंनांगौ आरोखि नोंथांमोन जानला मोनला इनभेस्ट खालामलाबानो जाया सोरनिबा सायाव एसे हेल्प लानांगौ जायफोर जेनेबा सोरबा सासेया इनभेस्ट खालामखांनाय बेफोरबायदिखौसो खामानिखौ मावनांगौ आरोखि बेफोरबायदियावसो फैसाखौ गारनांगौ इनभेस्ट खालामनांगौ नोंथांमोना शर्ट टार्म जुदि फैसा खामायनो लुबैदोंबा थाबैनो इनभेस्ट खालामथारदो नोंथांमोना लिंकआव थानानै थाबैनो इनभेस्ट खालामहैदो बेगजिन प्लेटफर्मनि सोमोन्दै गोदान आपडेट लाबोबाय थागोन दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आपडेटखौ नेनानै थादो